handsome boy mana jai siklafora iku posai nayo lah asale po somai kan ende Step 1 wake up brother gonna rise with the sun. Step 2 अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो hello everyone welcome back to the क्या बोला तूने hello everyone welcome गजब बेइज्जती है hello guys welcome Malinithan Temple good morning my guys to gibiyaunw नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौ फिनसे हरनाय जाबाय तो नोंथांमोना दायो नायगासिनो दाइमारि चेनेल तो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसे धामाका जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय मार समायना नुदों बेखिनि जायगाखौ नैबे इंलिशआव माथो तो गाइस दिनै माने सिलाफोथाराव थांनांगोन आरोना एडमिशन खालामनो लोगोनि आंथ' खालामा माने ओमफ्राय लोगोआ माने एडमिशन खालामगोन आरोना तो गाइस नै जों दायो फाइनालि जायगाखौ मोनफैबाय आरोना सिलाफोथार तो गाइस ने फाइनली सिलाफोथार टाउन मोनफैबाय जों ओमफ्राय नै सिलाफोथार कलेज नै गाइस लोगोफोरनो पास हाबजेनबानो इदि कालबार मोनखागोन आरोना नोंसोरो सिलाफोथार कलेज जिम दं माथो दहायनिफ्राय लोगोफोर नैबेयाव नायबानो मिथिजोबखागोन आरोना नोंसोरो माखै थाङो मा नैबे जाबाय बटानि रुम प्रेक्टिकेल रुमाव थांनि र' दा जों माय गड दैया गलिबाय थाखायो माने इदि practical room money. Step 1 wake up brother gonna rise with the sun. Step 2 get some food in you. Step 3 think real hard about what you want to be. Step 4 everybody just do your thing. Guys जों एडमिशन बानायखांबाय दायो ओंखारलांबाय दं नै Step 1 wake up brother gonna rise with the sun. Step 2 get some food in you. Step 3 setengah मोनसे फाइनालि गाइस मोनबाय My God, gozo building, answer gozo par. Malinithan, which go? Welcome to Malinithan. Lama berkajar. Kintu. Step 1 wake up brother gonna rise. Mama mal bay ni pan yo pan lang nang na. Parking place entry. Puisa la bakon sedang yo. Parking kalau 23 একটা হয়ে যাবে দে ওটা হলো 20 টাকা আছে দে হ্যাঁ 20 টাকা দে 20 টাকা খামা আনো মিসিং কসারি ও মিসিং ও নো 20 টাকা দিয়ে না মানে সিলাবতলটা আইছিলে এনে ঘড়ি জমা ও 60 জলাই যাব আকৌ Malinithan Temple Sendel sudah ini harga jano kan mak left side anda Boria zabal na sapa ne boria zabal guys ne kedan jal pinjuber na aku lidian gaya man तुमसे ना हो पाएगा halana man itu mau tale ne jatuh tambah oh angga kan ne jeng kutu kata damai dong guys yang dayo masih kukum kembali sampai masih tangmoni arna Malinithan Temple guys Simen gwsw to guys आरो मोनसेयाव फैलायबाय जोङो नै रुपनि मन्दिर हाबलांसैयावबो दा Step 1 साफा भिउ नुखायो no pahar Boria ada sinaria nizam mabadi mende penane goजोननाय मोनदों जा मोजा बोसोरनि उनाव दिनै सफैदोंमोन ओरैबायदि मोजा मोनदों अ दहायनो लामाया निदोलै फुंनिफ्राय ओंखाम जायाखै गाइस दासो मोनदोंना टाइमा खेबथारबाय दा नोंनि हिनजावाबो नुदों जानो हागौ जाहोदोंमोन बाबा मोनसे गिदिर हटेल दं आरो ना मालिनिथाननि बे मन्दिर खाथियावनो दंखायो गाहायाव वाव लानानै लाबाय थादों
Handsome boy. मा होनो जाय सिख्लाफोरा इखो फसाय नायब्ला लागोन आरो ना नांगोनोलै सासेसो आजालाय समायगोन होनदो बेनिफ्रायनो जोंना ओंखाम मोनफैदा जों ओंखामखौ जाना लानोसै फुंनिफ्रायनो जेबो जायाखै उखैजोब्बाय